হাগ্ৰামা নাই হাগ্ৰামা আৰু নাই হাগ্ৰামা এটা জাদা মূৰ্খ মানুহ তেওঁৰ দিন গুচি গ'ল মদ খাই ৰাতিটো শুই থাকে ক'ত যায় ক'ত নাযায় শিলাৰ লগত কথা নাই সি আৰু নাই ইয়াৰ কথা আৰু আপোনালোকক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আৰু নানিব दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो बे बाथ्राखौ बुंदों जोंहा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे बिपिएफनि दैदेनगिरि रिन्जय बर'आ दिनै सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय मा खौरां लाबोखो स' नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव फारसेनिफ्राय जोबजासिम नायग्रो लोगोसे खोनासंग्रो दिनै 12 जन एग्जिक्यूटिव मेम्बार्स बीपीएफ सरकारनि माने इलेक्टेड मेम्बार्सफ्रा दिनै ईएम हिसाबै समायखिरा लाबाय आरो जोंनाथ' मोनसे कमिटमेन्ट दंखायो रायजो राजाफोरनो जे जोङो जाखिनि माने इलेक्शन इस्ताहाराव लोगोसे जोङो लेक्चाराव बुंबोनाय जोङो गासिबो खामानिफोरखौ फारि फारि मावनो नागिरदों एसेम्बलि इलेक्शननि आवगायनो जोङो माने खामानिफोरखौ 50% नि बारा जोङो जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन रायजो राजाफोरनो डिउरिं माने केम्पिं टाइम बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय चिफ साराबो जोंनो खोथा होबाय बुंबाय जे जोङो जिखिनि खामानि माने मावगोन होननानै रायजो राजाफोरनि सायाव कमिटमेन्ट होदों जों मोनफा मोनफा मावनोसै आरो दिनैनिफ्राय जोंहा अफिसा जिहेतु जिरायबाय डिपार्टमेन्टेल अफिसफ्रा दिनैनिफ्राय जिरायसिगोन ईएमफ्रा जोंना दा जोङो खामानिफोरखौ जों अलरेडि माने गाबोन समफोरनिफ्रायनो स्टार्ट खालामनो हासिगोन बे खोथाखौ जोङो बीपीएफ हान्जानि जानानै रायजो राजाफोरनो जोङो कमिटमेन्ट होदों आरो बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों साबायखर बावदों बीपीएफखौ रायजोनि खामानि मावनो थाखाय जोंनि बिटिसि जौगानो थाखाय जिखिनि जोंनो भट होनानै मेन्डेटखौ बीपीएफ हान्जानो होनानै बिथांमोना दिनै गोहोआव लाबोबाय आरो बिथांमोना जेरैबायदि जोंखौ गोहोआव लाबोबाय आरो बिथांमोननि लुबैनाय आसा खालामनाय बायदिनो जोङो बीपीएफ सरकार हिसाबै खामानि मावनो थाखाय जोङो रायजो राजानि सिगाङाव खोथा होदों आरो जेरै खोथा होदों बेबायदिनो मावगोन होननानैबो जोङो रेडि जाखाबाय आरोखि आरो जोङो इलेक्शन टाइमाव गोबां खोथा बुंदोंमोन बेनि मादाव मेजर मोननैसो खोथा दङ जोंहा बेफोर जाबाय इयुथ्स डेभेलपमेन्टनि नामाव 100 crore इउज खालामनाय बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो 100 crore होनायनि खोथा अलरेडि सावरायबाय चिरां जिल्लानि हाग्रामा ब्रिजाव दैजिं फेस्टिभेल खुंनायनि खोथा जोङो बेखौ माने साननैसोनि गेजेरावनो चिफ सारजों जिरायनानै सिडुल खालामसिगोन बेखौबो जों एसे सावरायखानाय जाबाय वुमेन डेभेलपमेन्टनि नामाव 40 crore थाखा इयारलि मोनफ्रोमबो ब्लकआव माने 1 कोटी इयारलि 40 कोटी वुमेन सेल्फ हेल्प ग्रुपनि डेभेलपमेन्टनि नामाव बेखौ माने खामानिखौ जोङो इमिडियेटनो स्टार्ट खालामनाय जासिगोन हा पाट्टा होनाय जायफोर हा पाट्टा मोनथावथाव इलिजिबल पार्सन दा बेबायदि बिथांमोननो एज पार माने क्राइटेरिया बिथांमोननोबो हा पाट्टा होजेननायनि खामानिखौ जोङो मावगोन आरो बेनि बादैबो उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट खालामनायनि खोथा जों बुंदोंमोन उदालगुरि कलेजखौ जोङो आपग्रेड खालामनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पास बानायनायनि खोथा बेबायदि जोङो मोनसेनि उनाव मोनसे गासैबो खामानिफोरखौ जोङो फारि फारि मावगोन आरो बीपीएफआ जाबायदि मोनसे एबसुलुट मेजरिटि लानानै देरहाबाय आरो रायजो राजाफोरा जोंनि कमिटमेन्टखौ बिसास खालामनानैनो बेबायदि भट होनानै बीपीएफखौ गोहोआव लाबोबाय जोङो बेखौ मालाबाबो बावनाय नङा लं टार्म डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालामनानै पार्मानेन्ट डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालामनानै बीपीएफ सरकारा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो जोङो गोबां खामानि मावनो थाखाय अलरेडि जोङो माने रायलायखाबाय आरो सारा माखासे माबाफोरखौहाय डिपार्टमेन्ट वाइज माने दा बावैनि गेजेरावनो इन्सट्राक्सन होगोन होननानै खोथा होखाबाय आरोखि बीसीडीसी चेयारमेनखौ लानानै दावराव जानांगौ जेबो गैया जोङो इलेक्शन केम्पिं टाइमाव मोनसे खोथा बुंदोंमोन जे 50% रिजार्वेशन फर वुमेन आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्वेशन आरो जायफ्रा माने पार्टियाव गोबां खस्थ' खालामनानै खामानि मावदों जायफोरखौ माने पाब्लिक माने बेस गोनां मानसिफोर बेबायदि मानसिफोरखौसो जोङो माने बीसीडीसी चेयारमेन होगोन आरोखि माने रायजोफ्राबो खामानि मावनो थाखाय मोनसे सेटिसफेक्सन मोननांगोन ना दा बेबायदि माने कमिटेड मानसिफोरनोसो जोङो बीसीडीसी चेयारमेनखौ होनाय जागोन अलरेडि ब्लक कमिटि आरो डिस्ट्रिक्ट कमिटिफोरखौ क्लियार मोनसे इन्सट्राक्सन होखाबाय जे नोंथांमोना सेलेक्शननि खेत्रआव जाहाथे भुल खामानि मावा मोजां मानसिफोर जायखौ होयोब्ला जोंहा पाब्लिकआ खामानि जागोन आरो पाब्लिकनो माने कमिटमेन्ट होनो हानाय बेबायदि मोजां मानसिफोर जोङो बेबायदि लेभेलनि मानसिफोरखौसो माने बीसीडीसी चेयारमेन होनांगौ होननानै जोङो सावरायखाबाय आरो पार्टियाव ওদালগুৰিত মিনি সেক্ৰেটাৰিয়েট বনাব লাগে এইটো আমি ডিচিশ্যন লৈছে বনাব মিনি সেক্ৰেটাৰিয়েট নতুনকৈ আমি বনাম ওদালগুৰিত আৰু এতিয়া বিল্ডিং কনষ্ট্ৰাকশ্যনটো শেষ হোৱাৰ আগতে আমি যেটো কামটো আৰম্ভ কৰিব লাগে আমি ডিস্ট্ৰিক্ট
লেভেলত যিখিনি অফিচাৰ সকল আছে এই সকলক লৈ পেলাই আমি কিছুমান কামটো আগবাঢ়ি লৈ যাম এতিয়া ফৰেষ্টৰ যিখিনি ইণ্টাৰভিউ দি পেলাই গ্ৰেড 1 গ্ৰেড 2 চাকৰি দিছিল সেইটো লিগেল ইলিগেল সেইটো আমি আজি আলোচনা হৈছে সেইটো চাব দিছে যদি ইলিগেল হয় সেইটো কেঞ্চেল হ'ব যদি লিগেল হয় পাই যাব আৰু আমি জানাত বিচিডিসি সেক্রেটারি হিসাবে যেটো নিযুক্তি দিছিলে সেটোতো আমি জানাত ইলিগেল যেন হোক আমি আইনগতভাৱে আমাৰ ল অফিসার আছে ইহতক চাব দিছো मानो गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारनो खोनाखाबाय नुखाबाय नङाब्ला बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारसादजों लोगोसे रिनजय बर'आ दिनै मा बाथ्रा फोरमायखो दिनै मिनि सेक्रेटारिया जोंनि उदालगुरियावनो लुफुंजासिगोन आरो बिश्वनाथआव थानाय लोगोसे सनितपुराव थानाय रायजोफ्रा दिनै क'क्राझार बायदियाव थांनांगौ गैला एसेग्राब गोजानाव थाखा फैसा गारनानै एसेग्राब गोजान हान्थिनांगौ गैलिया होननानै बे बाथ्राखौ फोरमायदों जोंनि बे उदालगुरियावनो खाथियावनो ट्रेनजों फैबानो बे मिनि सेक्रेटारिखौ नुनो मोनसिगोन होननानै फोरमायबाय नङा होनब्ला रायजोफोर दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब